Hello लोगोफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। जोङो दा मन्दिराव एसे फुजा हैनो नागिरदों नै बाबुजों आंजों। खोनादों बाबु? मन्दिराव एसे फुजा हैनानै फैनोसै। खाथियावनो मन्दिर दङ नालाय बेयाव थांगासिनो दङ दा। एसे लेट जाबाय जोङो, अखाबो हादोंमोन नालाय थाबखौनो ओंखारनो हायासै। 11टायावनो आरति जायोमोन, आरतिखौनो लोगो मोनहैनायसो नंलांदां जोङो दा। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। अबे मन्दिराव थांनो नागिरदों जोङो। प्रसादबो लाखाबाय नै लोगोफोर, जोंहा प्रसादबो लाखाबाय। मोनथारनोसै बावला। नार्सारि स्कुल, उन्दैफोरनि स्कुल बियो। आर्मि प्रि प्राइमारि स्कुल बियो, उन्दैफोरनि स्कुल। खेवाव एसे खेवाव जाबाय, नों फैदो। औ थाथ'दों। न'खरा मोदानखा एसे दे, फांहैदो। फुजा होखांबाय, जोङो दा थांफिननोसै। नैबे मन्दिरावनो फैदोंमोन। इधर बेच रहा है भैया? अच्छा, अभी नहीं चाहिए। मैंगो कल जा रहे हैं, कब जा रहे हैं? कब आएगा? आएगा 2-3 दिन में, पास नहीं है तो आना जाना ही चलते थे। अखा बोथोराव माबायदि जाजोबखो बोथोरा। गोसोम गोसोम जाजोब्बाय। फुजा होखांनानै बाबुनो लेखा नांगौ होननायखाय बाजाराव एसे लेखा लायनानै फैफिनबाय जोङो। दा क्वार्टाराव थांगासिनो दङ।